नैबे जाहैबाय सारनि हासार कम्पस्ट खालामनाय। बेयाव माने गोरान बिलाइ, दिंखिया बिलाइ, दिंखिया बिलाइ ओमफ्राय जार्मनि बिलाइ। जार्मनिया माखौ होनो? जार्मान बिलाइ। जार्मान बे हाग्राखौनो होनो। जार्मान हाग्रा, औ। बिनि बिलाइ। ओमफ्राय दिंखियानि बिलाइ। दिंखियानि बिलाइ। औ, ओमफ्राय माबा बे बासुखि बिलाइ। अ बासिखि, बासिखि बिगार बोरैबा होनो ना? औ, बिनि बिलाइ। ओमफ्राय गोबोर गोथां। औ, गोबोरखि गोथां। मोसौ हासुदै। मोसौ हासुदैबो। औ। बा। मोसौ हासुदै, बेखौ दैजों माबा खालामनानै फेसेवना दोननांगौ। बिनि बिदैखौ माबानोबो हायो, ओइ सरनानै सारनोबो हायो, स्प्रेबो खालामनो स्प्रे हायो। खालामनो हायो। औ, ओमफ्राय माबानोबो हायो, बेखौ गुदि गुदियाव लुनोबो हायो। लुनो हायो, अ बिफां गुदि गुदियाव। बिफां गुदि गुदियाव लुनानै होनो हायो। मेसेंफ्राव बे द्राउट जायोबा लुखाजोबना दोननांगौ खनथाम। अ हा गोरानफ्राव फुरा लुनानै दोनखादो आरो। ओमफ्राय हायाबो मयसार सिदोमदोम जाना थाबाय, गुदुं थाबायना, ओमफ्राय बिराद मोजां थान्दा जायो। ओमफ्राय अखा गोलैयोबाथाय सेहेरा जाबाय आरो। बेखौ बाहायनाय समा फ्राय माबानिफ्राय जेब्ला अखा खम जायो, औ औ औ बै समाव बाहायनांगौ। औ, बे बिदै जाहैबाय नालाय। औ। जेब्ला अखा हाला होमबा माने मेसें बोथोराव मोजां आरो बेखौ। मोजां। औ, दैज्लाङावबाथ' सुस्रानायसो जाबाय नालाय। गासैबो खेथियाव बाहायनो हायो बेखौ। मैगं थाइगंफोरावबो हायो, लाव, खुमब्रा बा बेफोरो जिंखाफोरावबो, फानलुफोरावबो सारनो हायो। माने जेला अखा हाया मेसें बोथोर होमबा बे हाया सोबजोब्बायना बे बिदैखौ। नों दैज्लां बोथोराव गारोबाथ' अखा हाबाय, सुस्राजोब्बाय, लस जायो आरो। ड्राइ सिजोनाव बांसिन। बेखौ स्प्रे खालामनांगौ जाहैबाय। स्प्रेबो खालामनो हायो। लुलाबायनानैबो होनो हायो बिफांफ्राव। खोब इजि आरो खम खरसायावनो जोङो बहुत मेनियर मोननो हायो। गेजेर गेजेर बागानखौ नायनो हायो नै, बिराद हेल्थि, जेबो एम्फौ गैया, मा। एम्फौ गैया, मा गैया। जेबो। दा सारा जोंनो डेम' देखायसिगोन मा मा बिलाइखौ बाहायथारो। नोंथांमोनहा नायलांबाय थादो, मिन्थिलांगोन। नैबे निमिस्था बिलाइ, सोरबा मेस्तांबो होननानै बुङो। मिस्तां। मेस्तांबो होननानै बुङो। जोंनिथिं मिस्तां, औ। निमिस्थाबो होननानै बुङो जोंनाव, सोरबा मेस्तांबो होनो। स' बेयो बै जाग्रा मोनसे निम बिलाइ दङ। औ औ औ बे निम बिलाइनिख्रुइ मिस्तां बिलाइया साबसिन बा? मेस्तां बिलाइया साबसिन। मिस्तां बिलाइयासो साबसिन बैखौ बाव। जों लाइट नालाय, औ औ बे निम बिलाइया लाइट नालाय, औ औ लाइटनि कारनाव जों बेखौ जानो हायो। दा बेनिख्रुइ नैबे रासिन। बिराद गोरासिन, बेनि थाखाय जानो हाया आरो बेहाय। जों जानो हाया। नुनायाव एखे नुयो, सेम। खिन्थु बेखौ जोङो एम्फौनि मुलि बायदिहै जों बाहायो। औ औ औ औ बिनि बिलाइखौ नायनो गांसेबो एम्फौ जानाय। एम्फौ जाया, औ, बे बिलाइयाव। एम्फौ जानाय नुवा। बेफोरबायदि बिलाइखौ जों बाहायनो हायो। बेखौ बै माबायाव कम्पस्ट जिथु रिं, औ औ औ रिङाव बेखौ फेसेवनानै दोननांगौ 10निफ्राय 15 दिनसो। दहाय नोंसोर नुखाबाय, देखायखाबाय। देखायखाबाय। कम्पस्ट रिङाव। फेसेवनो हायो। औ। ओमफ्राय नैबे जाबाय बारसिखि। औ, बासिखि, बिनि बिबारखौ ओंख्रि जायोना? ओंख्रि जायो। एवनानै जायो, ओंख्रि जायो। एवनानै, ओमफ्राय गुजुनाय, गगा मोननाय, लोमजानाय जायो। अ मेडिसिनेल जोब गासिबो। बेखौ देनानै माबाजों मरसिजों लोङोबा जन्दिसफोराबो गायो बेजोंनो। बे जन्दिसखौ फाहामनो हायो। औ औ आरो नैबेथ' जाग्रा निम। औ, निम बिलाइ। जाग्रा निम। औ, निम जाग्रा बिलाइ। निमनि बिलाइखौ नायनाय, जाग्रा निमनि बिलाइखौ एम्फौ जाबावो। एम्फौ जाबावो, औ, नंगौ। एम्फौ जाबावा। एम्फौ जानो हाया मिस्थांखौ। जानाय नुवा मिस्थांखौ। दिनैसो मिथिबाय आं बेखौ। बे बोलोगोरासिन बियो। स' जों महानिम बिलाइखौबो बाहायनो बेखौ हायो। बाहायनो हायो। ओमफ्राय आरो नैबेबो मोजां। बेखौबो एम्फौ जानो हाया गांसे बिलाइ। गांसेबो। मा मा बिलाइ बेयो? बेखौ जोङो ओरैनो बेयाव आमेरिकान सिरिसबो होननानै बुङो, सोरबा सिन्दां दंफांबो होनो। सिन्दां। सिन्दां आंथ' दंफां होनो, मिथिला बेखौ बर'नि। आमेरिकानबो होनो। दुब्लिफोराव बेवा जायोब्ला बेखौ मोनसे मोनसे थुना दोनबानो खारजोबो एम्फौआ। माइयाव ना माइयाव? माइयाव, माइ फोथारफोराव। बेनि दालायखौ गायै गायै होबानो। बिलाइजों लाबजों बिनि दालायखौ थुनानै दोनो। बेवा जानायफ्रा। नुलाबायोथ' ओंखायनोथ' मालाबा मालाबा। बिलाइखौ थुना होनांगौ, बेजों खारो। ओमफ्राय नैबेखौ जार्मान बिलाइ। बोरमा दारि होनो जोंनि बोरमा क'क्राझारथिं। दारि होननाय। औ। क'क्राझाराव बोरमा दारि, जों जार्मान बिलाइ होननानै बुङो, जार्मनि बिलाइ। बेखौबो मोसौआबो जाया, बोरमायाबो जाया। औ, बेखौथ' आखाइ बौनाय, माबा बौनाय, थै गनायाव जों बाहायो। बेखौ सिफ्लेना होबा थैया बन्द' जायो। ओमफ्राय लोखोना बिलाइ होनो जोंनि क'क्राझाराव। सोरबा मोखाना होनो, सोरबा लोखोना। बेथ' खोब कमन। बेखौ जोंनि क'क्राझारथिं सांग्रेमायाल'सो लोखोना। जानो हायो। औ, सांग्रेमाल'। जायो, औ। वा। सांग्रेमायाल'सो जानो हायो। बिनि बिजौ गोरलैखौ जायोबा उदै सागायो, जों जायोमोन। बे बिलाइखौबो जोङो एम्फौनि मुलि बायदिहैबो मेनुर बायदि बाहायनो हायो। औ औ इजि, जोंनियावनो मोननाय गोजा। आरो बेयाव जोङो मोनसे बिलाइ दंबोयो, बे गोदो नाबो बुथारोमोन जे, जायखौ बुङो जोङो बिसंगालि। अ बेसंगालि, औ, बेसंगालि। बेसंगालिखौबो जों बाहायनो हायो। बिराद आलौवो बेथ'। बेफोर बिलाइआ खोब कमन, जों बेफोर बिलाइखौनो। गोबोरखिजों लगायबाय, बेनो मुलि जाबाय, हासारबो जाबाय। आरो एम्फौ बुथारनो हानायबो बुथारनायबो जाबाय। मानि मुलि जाबाय। जों मानि केमिकेलखौनो जेबो बाहायनाङा बेखौ बाहायोबा। गिसि हासार बनायनायनि मोनसे फर्मुला, गोरान हासारनि फर्मुला दङ, गिसि हासारनि फर्मुला। औ, बेयो गिसि हासारनि मोनसे। गिसि हासारनि। दहाय नोंथांमोनहा नुलांखाबाय कम्पस्ट रिङाव। गिसि हासारनि फर्मुला बेयो। जों बेखौ बाहायनानैबो जोङो मोजां फसल आबाद मोननो हायो। आबाद मोननो हायो। जों बजारनिफ्राय जेबो बायलायनाङा। बायनांनाङा। बेखौनो एभेलेबेल मोननाय, बेखौनो बाहायनो हायो। Thank you.